हाबाय नंगौ, नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय धुलिगाव गामियाव जोंनिनो सासे बर' हारिनिनो गोख्रों एनडिबिनि मावथि बा बारग' एनडिबि, दायो बिथाङा हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, राव हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय एनडिबियाव जयेन जाखांनायनि उनावहाय नांफुनाय समावनो बिथाङा दिनै हमजादों। दायो हमजाखांनायनि, दिनै हमजानानै दिनै बिथाङा आरोबाव खबर आरो गाज्रिबाव, बिथाङा जाहैबाय मा माने फासि होजानो थांनाय मोनसे सासे सुबुं। बिथांनि मुङानो जाबाय बुहुम, बिथांनि अरिजिनेल मुङानो जाहैबाय मा बिरखां बसुमतारी। दायो बे फंबाया सानसेनि थाखाय सुथि मोनदों। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय बिनिनो जोनोम गिरि होननांगोन बा बिब' देरसिन थैनानै थांदों। दा बि बिब'नि सारादुआवहाय दिनै बिथाङा सानसेनि थाखाय बेहाय सुथि लाना फैदों आरो लोगोसे गावनि जोनोमगिरि बिफा दं, गावनि जोनोमगिरि बिदा बिबाजै, बाय बाहागि, जाथि खुरमा, सानसेनि थाखाय बे बिब'नि सारादुआव फैनानै लोगो मोनफैदों। दा बेखिनि खबरखौ जोंबो मोननानै इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय लानानै जोंनि मानगोनां आफादगिरि जोंहा सिला बसुमतारी फैदों, लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां रसराज सारबो नुजाफैदों, लोगोसे इउनिटि फराम एक्स एनडिबिनि लोगो आफादगिरि जायख्लं बसुमतारी आरो लोगोसे जोंहा इजिएस मिरुनि सेक्रेटारि फंबाय मोनाबिलिबो दंफैयो। आरो बेजों लोगोसे जोंल' नङा, गोबां बे रायजो राजा, बे ओनसोलनि लोगो दिगिफ्रा फैनानै नुजाफैदों। दा बेखौनो जोङो दुखु मोनदों जे दिनै बिथां हारिनि थाखाय गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा मोनसे फ्रिडम मोनाखिसै। दिनैहाय फासिनि साजा दिनै मोननो गोनां मोनसे डिक्लार होजाबाय। जोंनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजों जों बेखौनो मोनथिगौ जे दाख्लै जों जिथु माखासे कर्टनि दैदेनगिरिफोरजों बा कर्टनि जाजफोरजों रायलायनायनि गेजेरजों बिथांनि माखासे जिथु हें जानो गोनां बा फासि जानो गोनां, दिनै बियो बे बुस्थुआ गैला, बे जानो जानाय नंला, बेखौ जोंनो डिक्लार होदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। दा दिनैनि आरोबाव नैबेवहाय जोङो बे फंबायजों लोगो मोनफैनायनि गेजेरजों दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै बिथांनि न'खराव दिनै गाबगु खुगु, 15 बोसोरनि उनावहाय दिनैसो खेबसे गावनि गामिजों लोगोसे बिफा, जोनोमगिरि बिफा आरो बिब'नि स्रादुआव दिनै बाहाय गासिबो बाय बाय जाथि खुरमाखौ लोगो मोनफैदों। आरो बे खाबुआवनो जों इउनिटि फराम एक्स एनडिबि बा बारग' एनडिबि फैदों। आरो बेजों लोगोसे जों रायखांनांगोन, जोंहा सावरायग्रा बिथाङाबो फैनानै थांदों, बे जों लोगो मोनदों। आरो बेनि सिगाङाव जोंहा बिथां इएम रन्जित बसुमतारी फैदोंनो, जों लोगो मोनफैयाखिसै। बिथांमोनखौबो बिथांनि सानसेनि थाखाय फैनायाव, सुथि लाना फैनायाव नुजाफैनायनि थाखाय जोंबो गोजोननाय बावहरदों। बिथांमोना दिनै हाजारब्लाबो जांख्रिथायारि लोगो हिसाबै दिनै बिथांमोना बाहागो लाफैनो थाखाय जों गोजोननाय मोनदों। बेबायदिनो जिखुनु समाव जोङो बारग' एनडिबिफ्रा जों ज' ज'यैनो कपारेट खालामलायगोन मिजिंथिदों। आरो जोंनि दानि बिटिआर सरखार आरो आसाम सरखारखौ मिजिंथिदों, जाहाथे जोंनि एनडिबिनि गासैबो जेल जानाय केसेसफोरखौ लानानै, एनडिबिनि केसफोरखौ लानानै गासैबो समस्या थाबैनो जाहाथे सल्भ खालामो, बेखौ जों इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय सरखारनाव जों आपिल खालामनाय थाबाय। आरो फंबाय बुहुमा दिनैहाय जेखिनि फेमिलिखौ लोगो मोनफैदों, बेनि थाखायबो आफा इसोरनिसिम जों आर'ज गाबदों। फंबाया दिनै इसोरनि माखासे मददनि गेजेरजों जोनोमगिरि बिफा, गामिखौ मोनफैबाय, जोंखौबो लोगो मोनदों। बेनि थाखाय आरो इयुनफ्राव बेल' नङा, आरो गुबुन जेलाव थानाय लोगोफ्राबो बेबायदि खाबुखौ आसाम सरखार आरो बिटिआर सरखारा न'खरनि सुबिदा उसुबिदा समाव जाहाथे हेल्प खालामो, बेखिनिखौ जोङो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय।